Dainaफोर जोंनिया जि जोमनानैसो उन्दुनांगौ आरोना नै मोजां उन्दुना दङ। हाय गाइस गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। दिनै फुंनि 4-5टानिफ्रायनो माने भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर। आं फिसाजोनि थाखाय मा नास्ता खालामना होनो नागिरदों आरो लोगोसे आंहा पार्सेल सफैनानै दङ। बिदिनो उपाय गैया आरोना लोगोफोर, मोनसे अनलाइन खालामाबा माने जोंनिया फैसा थाखानि बिराद प्रब्लेम नालाय, बेखायनो मोनसेल' मांगायनाय आरोना, सप्तायाव मोनसेबाबो मास मोनसेयाव मोनसेबाबो आरोना। ओमफ्राय मा मांगायदों आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर। फिसाजोआबो नै सिखारखाबाय दायो। हा रायलायला बियो दायो, जाग्रोनो नागिरबाय दायो, नास्ता बिबाय दं जानो। नास्ताखौ खालामना होग्रोनोसै आरोना लोगोफोर आं सिराखौ सुनानै लाग्रोनि, बेनिफ्राय आं माबायदि बनायनानै होयो आरोना फिसाजोनो। लोगोफोर आं सुनानै दोनबाय, बेखौ आं दायो एवसिगोन, दसेल' दोनगोन आरोना, बांद्राय गोबाव दोनजाया। थाव बांद्राय होबा माने गोथाव जाया, बेनिखायनो एसेयानो जायो आरोना। एसे जिरा होबाय आं लोगोफोर, बेनिफ्राय नै पियाज फानलु एसे हानानै दोनखादोंमोन आं, होबाय आरो एसे होबाय आं नै। ओमफ्राय खामहोलायनाङा ना पियाजखौ, खामोबा मोजां मोनजाया। हालदै एसे होबाय आरोना, फानलु गुन्दै एसे होबाय आरो आं रानिनि थाखाय नालाय एसेल' होबाय, खमनो जेबो होला। सिम्पोल बिदियाव बिदिनो नोरसिं बिलाइ आरिबो होजायो आरो। दानिया आं सिराखौ सेरनानै सुखानानै लादोंमोन आं, एसे गोबावसो जाबाय, गोबाव जाबाथ' जेबो नङा नंनायालाय। थाखाय माने गुरै इसोर गोरा बुस्थु बारा जानो नागिरा ना, ओमफ्राय माने एसेल' फानलु होदों आङो, फानलु गोथांखौ होजायो, बै फानलु आलौयैबो थायोना बेखौ होयो आरोना बेयाव। ओमफ्राय गैया नालाय आंनाव, जास्ट पियाज ओमफ्राय बे सिरा थाव एसे आरोना, बेनो जाबाय आरो। बस हो गया। कैसा लग रहा है बोलो आप? टेस्टी, वाओ। चल ठीक है, खा ले बेटा। हाँ नै सनाफोर, बियो ना गावनि गोरलैनि बेहैलांखोनो जिनो, गावहाथ' उन्दुखायासो गोरलैनिफ्रायनो थायासै, ओरैनोसो। बे फुथुलाखौनो नायलाय, मेथाइबो होलायलायना दोनदो, गाव जालायबावा आरोना बे मेथाइखौ। नै बे चक्लेटखौ जालायबावा, बिबिनोसो होयोनो होमबा। जि गाज्रि आइखौनो गेलेबाय थायो सामफ्रामबो। गावहा उन्दुआ फुथुलाखौसो फुथुनानै है होनबाय थायो आरो बिनिया। दे ओंखारबोलायबाय नास्ता जाखांनानै। मायाव खारलांखो नोंलाय? जिबौ ओंखारो, हाग्रा गोजानै माला दानस्राङो बेखौ। ओइ दावराय मानै, ओइलाय नुहुरदोंना लोगोफोर? ओइ ओ सब आते हैं बेटा, धीरे धीरे चलो। हाँ आ रही हूँ। ट्रेक्टर नायनोनो एकदम ट्रेक्टर नायनो थाखाय खार। थिंख्लां दंफां नै, थिंख्लां दंना गैयाथाय फिथाइ? हाँ दूर चला गया ट्रैक्टर, चलो घर वापस आते हो। अरे नै लोगोफोर, बेफोरबायदि हाग्रा माने थाबालाय जिबौ थाया ना माया देलाय ना, बिराद जिबौ ओंखारखायो। बैलाय गोलैबाय दा, सिखार। हाँ किधर? हाँ चलो गया उधर। नै बेफोरबायदि हाग्रायावलाय सोरबा जिबौ थाया जायो, बिराद ओंखारखायो जिबौआनो दिनावनो, खैथाबा लोगो मोनखायो लामा सामा एकदम। हा नै नारेंखल बागान गोजा, बे सब नारेंखल थायहांगासिनो दासो गोरलै गोरलै, दाखालि हानबायना। थांथारबाय बियो ट्रेक्टर नायनो थाखाय, बेसेबा गोजानाव सहैबाय नै ट्रेक्टरा, रोमै रोमै। नै नारें फिथाइयाबो गैला माथोहाय, थाइसेबो खावना लांगौमोन आं। ओइलाय थाइसे दं र', दा खाना लांगोन आं। पिकक पिकक बल, बिराद दावराय दं बेयाव। देखो हैलाय सिगुनबारियाव बिराद दावराय फैयो। हा इमान गोजान मोनहैबाय,
ओमफ्राय माबा ट्रेक्टर नायनो थाङोनो मा बुंगोन दे बिदि गथ'खौ मायाव ट्रेक्टर नायनो थाङो देलाय नै ओइ मामा माने बिदि नोंलाय एफा गोजानाव ट्रेक्टर नायनो फैयो जाम्बि बायदि हाँ तू जा अकेले में घर जाते हो हाँ माबायदि बियो गोलैजाबाय दा दालाय लेथ्राथ' एसेबो नांजाखाया मानसिया जि मुगैखायो चल हाथ धोते घर जाते चल थेवबो थाङा आरो इतनी गंदी हो गया हाथ फिर भी जाते क्यों आ रहा सि जाखायोहाय एसे लेथ्रा नुबानो किधर एथ' गोजान लाना फैबाय आंखौ साला हाँ पापा के साथ मार खाएगी तू पापा नहीं है पापा नहीं ड्यूटी गया ड्यूटी थांबाय जाखायो बिरादथार दादा दादा इधर आ जाओ गंदी है तो फिर मेरे को क्यों लेके आ रहा है गंदी में मार खाएगी तू मार खाएगी ट्रैक्टर अभी नहीं आएगी इधर जि खस्थ' मस्थ' आंजों फैया आरोना बिफाजोंसो गारि लायलायलायनानै फैनांबाय ओमफ्राय नै आंना पार्सेला खिथानोसै आं दानिया मा बुस्थु बियो नायबानो मिथिखागोन लोगोफोर नोंसोरो नै बिसिनानै लाखाबाय आं टें टें मा बुस्थु दे मामा नैया मा बेल बुङो बेखौ ऐसा हेरे भी Istahan जेबो जाया खानांगौ नायखानोसै आं बस सिदा जायो आरोना सोरनोबा उदै गिदिर गिदिरफोरा लानो मोजां जादों सेपटाटा बरिया देखेलाय टाइट मोनलायलायना लादों मोदोमखौनो खुलो खुलोनो गाननोनो होखाया नै फिसाजोआ ठीक है मैं खोलती हूँ बेटा रुको ना खोलने दे मेरे को